गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आसामनि लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो फरायसाफोरनो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रंजालि बैसागु गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। बर' माहारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथि आरो गोजोन थासारिया जाहाथे जोंनि गेजेराव फैयो, बिनि थाखाय आनान गसाइनि खाथियाव जों आर'ज गाबदों। दिनै जोङो 18थि रंजालि बैसागु फालिथाय तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो बेवहाय खुंनो लादों। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। फुंनिफ्राय जि आफादारि फिरफिला बिरहोनाय, बैसागु फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय मोनफ्रोमबो हाबाफारियाव तामुलपुर ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना, समाज सिबियारि बिथांमोना, फोरोंगिरि बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनानै बे जथुम्माखौ एबा बे बैसागु फोरबो फालिनायाव बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लाफैदों। जों बेनिखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बैसागु फोरबोजों लोगोसे जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि बे तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेदेमा सुबुं बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै मान बावनाय जायो। आरो बे हाबाफारिजों जोङो दिनै बिथांमोनखौ हांख्रायनानै मान बावनाय हाबाफारिखौ जों खालामदों। आरो बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों जे बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखायै लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो जोंखौ जोबोद मोजां बेसेन गोसा बिबुंथि आरो बेसेन गोसा बाथ्राफोरजों बिथांमोना जोंनो बोर सारस्रिदों। फैबाय थानाय समाव बर' माहारिया जाहाथे बयबो अनलायनाय आरो खौसेथिनि गेजेरजों जोङो बयबो माहारिखौ जौगानायाव खामानि मावलांनो हायो, बेनि थाखाय बिथांमोना बोर सारस्रिफैदों। बेनिखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बे रंजालि बैसागो फोरबोआव जोङो जोंनि दख'रा एबसुनि बेनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दालाइ आफादफोरनिफ्राय बैसागु हान्जानि मोसाखावरि बिथांमोना बाहागो लाफैदों। मोनफ्रोमबो दालाइ आफादा लैहोर लैहोर बाहागो लाफैदों। दसे समनि उनाव हयथ' बे रंजालि बैसागु मोसानाय एबा बरायनाय हाबाफारिया जागोन। आरो बे हाबाफारियाव जोंनि हांख्रायनाय लेखायै राजखान्थि हान्जानिबो माखासे दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों। UPPLनि 59 नं तामुलपुर बिधानसभा समस्तिनि MLA जलेन दैमारि, दरंगाजुलि समस्तिनि MCLA बिजिरगोरा नार्जारि बिथांमोनाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय। हाबाफारि बायदियै जोंहा दा बैसागु मोसानाय दङ। बेनिफ्राय बर'फोरनि मोनसे दोरोङारि आसारखान्थि जि खुंखा जानाय, बे हाबाफारिखौ जोङो नैबे फोरबोजों जोङो बोसोरफ्रोमबो खालामदों। आरो दसे उनाव जोङो खुंखा जानाय हाबाफारिखौ जोङो लागोन। साफ्रोमबो जोंनि हांख्रायजानाय आलासि आरो मोसाखावरि बिथांमोननो जों खुंखा जानाय हाबाफारिखौ जोङो लागोन, बेवहाय जोङो साफ्रोमनोबो जाहोगोन। बेनि उनाव मोनाबिलियाव बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा जोंनि गेजेराव नुजाफैगोन। हारिमु बिलिफांखौ बिथाङा बेखेवगोन। बे हारिमु बिलिफाङाव जाखांफुनाय देंखोगिरि रबिन सिं दैमारि जों बिथांखौ हांख्रायदों। लोगोसे जायगानि माखासे मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बैसागु फोरबोनि मुङाव गुबुन गुबुन गामिफोराव जोङो सिगांफोर नुबोदोंमोन जे खाम, जथा, सेरजा, सिफुं दामनायनि सोलायै माने थिं दामनानै मोसानाय, थोरसि लथा दामनानै मोसानाय, जौ लोंनानै मोसानाय, लामाफोराव आवथि बायनानै मोसानाय, बेबायदि गाज्रि थासारिखौ जों नुबोबाय थादोंमोन। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि सोद्रोम मोनसे हारिमु, बे हारिमुखौ जौगाहोनांगौनि थाखाय बा जोङो गोजोरथि लाखिनांगौनि थाखाय थांनाय समफोराव जों खामानि मावबोदों। जे बर' गामिफ्राव जाहाथे बेबायदि गाज्रि आसारखान्थि, देक दामनानै मोसानाय आरो बिदिनो थिं दामना मोसानाय, जौ लोंनानै मोसानाय, बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय तामुलपुर दख'रानिफ्राय जों खावलायबोदों। आरो जों बेखौनो हास्थायगोन जे नैबे 7 सान रंजानाय फोरबो, रंजालि बैसागु, बे रंजालि बैसागुआव जाहाथे गामि सिंनि जोंनि रायजो राजा, आइ आफा आरो जोंनि बिदा फंबाय बिथांमोना जाहाथे बे बैसागुखौ जोंनि जि दोरोङारि दामजु खाम, जथा, सेरजा, सिफुं दामनानै जोबोद मोजाङै रंजायो आरो बोथोर गोदानखौ बरायो, जोङो बेखौ खावलायबोदों। आरो जों बेखौनो खावलायगोन जों दख'रा आफादनिफ्राय जोङो गेदेमा सुबुं बिथांमोनखौ मान बावनाय बे हाबाफारिफोरखौबो जोंहा लानांगौ।
जोंनि आइ आफाखौ जोंनि आदा बाजैखौ आदै मादैमोनखौ जोङो मान बावनो जोङो रोङै जालांदों जोंनि इयुन जोलैया। दा बेखौबो जों खावलायगोन जाहाथे जोंनि गेदेमा सुबुंफोर जायफोर बैसोआव देरसिन बिथांमोनखौ जाहाथे नैबे बैसागु बोथोराव बिथांमोना मान बावो आरो बिथांमोननिफ्राय मोजां बोर लानानै फैबाय थानाय समाव गावनि जिउ दैदेननाय समाव बिथांमोना जाहाथे गेदेमा बिथांमोननिफ्राय बोर लानानै जिउनि मोनफ्रोमबो मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मावफुंलांनो हायो बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। हाबाफारि बेनिखायनो आङो तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै जि 18थि रंजालि बैसागु खुंदों बेनि थाखाय आङो आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बेबायदि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि थाखाय। लोगोसेनो जि तामुलपुर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जिखिनि जोंहा मेलेमजिबि सुबुंफोर दङ, गेदेमा सुबुंफोर दङ, बैसोगोरा सुबुंफोर बिथांमोनखौ उन्दै उन्दै बा जों बयबो जे खुलुमनाय हाबाफारि लादों बेयो बयनिख्रुइ बाख्नायथावना हाबाफारि जादों आरो बेनि गेजेरजों जों समाजाव मोनसे मेसेज होनो हायो। दिनैसिमबो जोङो गिदिरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय बे जोंनि जे समाजनि परम्परागत भाबै जि खान्थि बे मोजाङै सोलिगासिनो दङ आरो बेबायदि लांबाय थायोब्ला जोंनि समाजा दानिख्रुइ जों गोबां फान गोजौआव जोङो आवगायलांनो हागोन। नोंथाङा बैसागुखौ बर'आ जिहेतु गोदोनिफ्राय फालिबोबाय थायो बेखौ बैसागुखौ जोङो जिहेतु बैसागुआ जोंनि मोनसे फोरबो लोगोसे बियो हारिजों मोनसे सोमोन्दो गोनां। दा बेनिखायनो जोंनि बर' माहारिनि लोगोसे आसामनि जिखिनि जोंनि सिस्टेम दङ, आसामनियाव जोंहा जिहेतु बैसागु बा रङालि बिहु हिसाबै जों जि फालियो बेवहाय जाथिनि मोनफ्रोमबो हारिमुवा बेनि गेजेरजों बेरखाङो। दा बेनिखायनो जों बेखौ गाजा गोमजायै फालिलांनांगौ। दाबायदि जों जिबायदि फालिबाय थादों बेबो दङ। लोगोसेनो जोङो भारतबर्षनि बा बुहुमनि गुबुन गुबुन ओनसोलफोरावबो जों हानाय बायदि राहायै जोङो खुंफुंनानै जोंनि माहारिनि जि हारिमु, जोंनि जिखिनि बेसेन गोसा हारिमु बेखौ दिन्थिफुंनायनि थाखाय जोङो मोनसे राहा लामा लानाया मोजां बेखौ आं सानो। बैसागो मानि थाखाय माबायदि खालामबा बे रायजो सरकारनि अनसुंथाइखौ मोननो हागोन? नंगौ, थांनायाव आसाम सरकारनिफ्राय जिखिनि बिहु आफादफोरनो कमिटिफोरनो जि राङारि अनसुंथाइ होनाय बेवहाय जोंनि गोबां बैसागु खुंथाय आफादफोरनि थालांनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय बाथ्राया जाहैबाय एसे जों जाथायखौ जानाय लोगो लोगोनो एसे नायबिजिरदों। खोब साननै बा सानसेनि गेजेराव बिथांमोना नटिफिकेसनखौ फैनायनि थाखाय दा बेनि गेजेरजों अफिसार लेभेलाव बे मेसेजखौ हरनायनि थाखाय बे जोंनि गोबां माबाफ्रा थालांदों। SDC लेभेलाव बेखौ रिपर्ट खालामदोंमोन। दा बेनि थाखाय बेवहाय गोबां थालांबाय। दा बे थालांनाया उननि समफोराव जों साखाफारा जागोन आरो फैनाय बोसोराव जाहाथे जोंनि बैसागु खुंथाय आफादफोराबो मोनो बेनि थाखाय जों गोख्रों नोजोर लाखिगोन आरो बेनि थाखाय जों खामानि मावगोन। बेथ' बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां मोनसे खान्थि। अदेबानो बियो जोंनि गेजेराव सोलिबोनाया बारा गोबाव जायाखै, नाथाय बे गिदिरखौ मान बावनाय, उन्दैखौ अननाया बे रोजा रोजा बोसोर सिगांनिफ्राय सोलिबाय थादों। खालि बेखौ जोङो साइन्टिफिकेलि बा जर'खायै जोङो बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै दा दुलाराय बर' फरायसा आफादा गेदेरखौ मान बावनाय, उन्दैखौ अननाय बे हाबाफारिखौ लादों। बे जोबोर मोजां आरो जायखौ जोङो नागारथावै बेखौ लानानै जोङो मोनसे थि माने बुंनो हायो जे दा जोंनि समाजाव जे अननाय सिबिनाय बे हुदाया एसे खमिलांदों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माने थांखि, बे थांखिनि गेजेरजों फैबाय थानाय समफोराव उन्दैया गेदेरखौ मान खालामनाया बेयो माने अट'मेटिकेलि माने सोलिगोन आरो जिहेतु दा सोलिबाय थादों। बेखौ सोरबा थिननांगौ, सोरबा बुंनांगौ बेबायदि बुस्थुआ जानाय नङा। बेयो गावनो गाव गेदेरखौ नुबानो उन्दैया मान होनाय आरो उन्दैखौ नुयोब्ला गेदेरा अननाय बे हुदाया जोंनि गेजेराव अट'मेटिकेलि जानानै फैगोन। गतिके बेबायदि हाबाफारियाव आङो नुजाथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो इयुनहालागै बे हाबाफारिया सोलिबाय थाथों आं बेखौ मिजिंथिदों। थेंक इउ।